575 DI गाइस मोनबाय नै जोंना टिकेटआ बेखौनो लांसैलै 9,90,000 बेखौ नायदोंमोन जों माने मथा मथि 3.5 लाखसो डाउन पेमेन्ट होबा इउनिभार्सेलाव मुभि नायदोंमोन आंना नै मबाइलखौबो सुनांसिगोन दांदेरजोब्बाय हाय गाइस वेलकम बैक टू द एनी ब्लॉग सो गाइस जों दा थांगासिनो बङाइगावआवहाय सानैजों एसे लेट जाबाय स' नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ जों दा बबाव थांगोन फार्स्टआवनो जोंहा मुभियाव हाबगोन ओमफ्राय बेनिफ्राय बेयाव आरोना थांगासिनो नै दासो दमगाव मोनदों गारि सारि लेथ्रा गोजा आरो हादाननिफ्राय ओंखारबोनाय गामि एरिया नालाय सेस मेंग्रां मानसिफ्राबो मेंग्रां मिसि गोजा नायगोमोजोबखायोलै बङाइगावआव ओरैनिफ्राय थांबाथाय सिनायखायो ओमफ्राय माबा माबि दाम सोंबा दामफोरखौ जि बुरजा बुरजा बुंना होयो आरोना माने स्टाइलानो दस्रा नालाय आरोना बङाइगावना दस्रा हादाननिफ्राय ओंखारनाय नुखायो ना मा होनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअ इन्टारेस्टिं जागोन इउनिभार्सेलाव मुभि नायदोंमोन गारिफ्रानो गैया माथो लांदांसो दिनैलाय जागोन ना जायाथाय मुभिया थान्डारबल्ट नायग्रोनि थान्डारबल्ट बिनि उनाव ट्रेक्टर श'रुमाव थांसै नोंथांमोननो देखायनोसै गाइस मोनबाय नै जोंना टिकेटआ अफलाइनसो दानबाय जों जागोन ना जाया साननानै नायग्रा दंथारोना मार्बलखौबो 100 जननि बारबाय नों दा 100 जननि बारबायना टिकेट जानाया ओमफ्रायसो जों दानबाय नङाबा दानबावलासोमोन 100 जन नङाबा जानायखौ सानबाय इन्ट्रेस्ट जानाय नङा मानसि गैयाबा ना ओरै सिङाव मलाव हाबनि दसे फट' खेबग्रोनायलाय जि टाइम लायो थानो बालायबाय पस्ट होनाया हादानना जों बेफोरबायदियाव हासुफेरनो मोनाखै आखाइ सुदों आंना नै मबाइलखौबो सुनांसिगोन दांदेरजोब्बाय नाजायो बाहाय मालिश सिं सानाय मा सानाय दंबा आरामसे सिल जन आंसो नाजागौमोन ब्रेन्डेड हादाननिखौ समाया बे ब्रेन्डेड गानदों हादाननिखौ समाया ब्रेन्डेड गानदों नै बेनो दा जागोना थान्डारबल्ट will be returned. Fantastic for it. So guys, movie जोब्बाय फाइनालि नायखांबाय जों दा थांसै ट्रेक्टर श'रुमाव दहाय गारि गैयामोन नै दा नायदों पार्किंआनो जायगा गैला नै माने टिकेटआ अनलाइन बुकिं जाजोबबाय ना डाइरेक्ट टाइम जाबा नायफैजोबो गाइस सनालेखायाव हाबग्रोनायनि र' दसे सनालेखायाव हाबनानै नायनि बेखौनो लांसैलै बेखौनो लांसैला बेखौनो लानोसै बेखौनो फसायखाबाय आं हिसाब किताब खालामगासिनो हिसाब खालामनानै देखायनो नागिरदों माने बेसेबां थाङो बेसेबां मा टटेल गासै आरोना फाइनान्सआव बेसेबां मा र' दसे उनाव ओंखारगोन नै बेनो 9,90,000 सनालिका सिकान्डार 45 9,90,000 बेखौ नायदोंमोन जों माने मथा मथि 3.5 लाखसो डाउन पेमेन्ट होबा माने 15,000 बेफोरबायदि किस्ति गोलैगोन आरो बोसोरबाजों बेखौ सोंनायदोंमोन ओमफ्राय नैबे जाहैबाय 50 हर्स पावार बियो आरो बे बांसिनबाव बेनिफ्राय ओमफ्राय दा 9,90,000 माने ट्रलि ओमफ्राय नांगोल हालेवग्रा लटार नैबेबायदि लटारखौ माने हालेवग्राखौबो चेक मोनफाजोबगोन आरो 9,90,000 ओमफ्राय दा डाउन पेमेन्टआ 3 लाखसो होयोबा माने अलमस्ट बिदिनो 14,000 15,000 बिदि गोलैगोन आरो बोसोरबायावहाय फसायबायमोन दा फसायनायालाय दामासो नोगोर ने जों नै सनालेखानिफ्राय ओंखारलायबाय महेन्द्रआव थांसैलाय दिनै सरम गिदिंजोबनांगौलै ना नायनायसै र' महेन्द्रआव सौनायनो माबायदि दामा फिल्मा माबायदि नुनाय मोजां मोना फिल्माथ' बरिया हिट जाखादोंना हिट जादों ओमफ्राय माने नैबे आंथ' नायबावगौसो मोनलायदोंमोन एभेन्जारखौ सेटआप खालामदों आरोना फिल्मा माने थान्डारबल्ट दानि माबाया माने एभेन्जार कें डाइनास्टि
एसे बेनिखौ बिराद सेटआप खालामगासिनो मार्बेला दा थांगासिनो महेन्द्र श'रुमावहाय महेन्द्र श'रुमाव नायनायनि एसे दिनै खुला बङाइगावआ न'आव बिराद जाम जायो दा मोनाबाथाय एकदम जाम जायो आरो बे फ्लाइअभार बानायनानै बिराद सेफ जाबाय बेहाय बिराद माने एक्सिडेन्टआबो खम जाबाय ओमफ्राय माने जाम थामाबो बारा जानो नागिरला आरो फार्स्टआवनो जोङो माबायाव हाबनो नागिरदोंमोन मा होनोमोनलाय पावार ट्रेकआव हाबनो नागिरदोंमोन आरोना पावार ट्रेकआ बन्द'सो ओमफ्राय दा जों सनालेखायाव हाबहैग्रोबोनाय जाहैबाय महेन्द्रखौ नाइट खालामलाबाय थानोसैलाय नै नैबे मोजां मोनलाय नै हालेवनो नै 6 फिट गियार बक्सनो महेन्द्र युबो टिक 575 DI दस्रानि कम्पानियाव 6 years 405 आ एखे एसे खम जाहैबाय ना सनालेखा बेनिफ्राय 445 निफ्राय एखेयानो गोलैबायना बे मतलब 405 बा बेबो माने माबाखा आरो 45 बै 45 जों एखेखा 45 हर्स पावार बेबो नायबावनोसैलाय पावार ट्रेकआव थांनानै खेबसेबाव खर' गाज्रि जाखायो दा आयौ नायबावनोसैलाय बन्द' सोगोनलै हनै पावार ट्रेकआ बन्द'सोथ' नै सिटबेल्ट गानदो सिटबेल्ट गाननांगौलै गाखोबानो सेफटिनि थाखाय जों ट्रेक्टरखौ बुकिं खालामासै मानो होननानै बुङोबा पावार ट्रेकखौ नायनो मोनबावासै पावार ट्रेकखौ नायबावनोमोन जोङो माने नायनो मोनासै आरोना ओमफ्राय साननैसोनि उनाव थांफिनसै स' अबेखौ बुकिं खालाममारखो नोंथांमोननो उनाव खिन्थानोसै माने बुकिं खालामबाथाय जास्ट डाइरेक्ट लानानै फैखाबाय बिदिसो आरो स' दिनै बुकिं जाबोआखिसै पावार ट्रेकखौ जों नायबावनोमोन बिनि केपासिटि बायदिसिना माबायदि एसे दामफोरखौ नायनोमोन आरोना स' दामाथ' अलमस्ट सेम महेन्द्रजों सनालेखाजों सेमानोमोन ना एखेयानो ओमफ्राय जों नायबावनोसै नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोन खोन्थागोन बेसेबां थांखो फाइनान्सआव ओमफ्राय किस्टिया बेसेबां गोलैयो खय बोसोरनि बेखौ गासिखौबो खोन्थाबोजोबगोन स' नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थ' नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन बिदिबा